Hai, आंनि मुङा अंगिता बर'। Bahan berapa dia? Ronggia. Sesi beda. Bersama mami ओमफ्राय आदा आं Bodoland मोसादों। Mosaनो? आं नाजानायगोन जितिनो ओमफ्राय फाइनालाव लासै थांनो। Finalसिम देरहासारगोन होनना आसा दं नामा? बेसे गोबाव प्रेक्टिस खालामनानै फैनाय बेयाव? आं सानसे मैया खालामदोंमोन आरो प्रेक्टिसखौ। मोसानो थाखाय बहानिफ्राय फैदों? हा? बहानिफ्राय फैदों? धेमाजिसिम साफरि। नोंनि फिसालाखौ आसा खालामो नामा देरहासार जागोन फाइनालसिमाव होनना? आसा खालामो आरो प्रेक्टिस खालामनायाथ' सानबासो जादों। बयनिसिमबो मागो दमासिनि गोजोननाय जासिनाय थाबाय। दिनैनि प्रग्रामा जाहैबाय बड'लेण्ड गट टेलेन्ट आरो बेवहाय माल्टि टेलेन्ट रियेलिटि श' बे मोननै हाबाफारिनि लानानै दिनै खुंनाय जादों बे हिमालय हटेलाव। दा बेयाव आंखौ चिफ गेस्ट हिसाबै लिंहरनायलाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो स्पेसियेलि आं डाइरेक्टर बिथां जोंनि डाइरेक्टर फंबाय खरगेश्वर बर' बिथांखौ आं स्पेसियेलि धन्यबाद होयो। जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव जेनाखि जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनिफ्राय लानानै जुनियरफोर बिथांमोनखौ दिनै मोनसे टेलेन्टखौ हान्ट खालामबाय थादों। बेयो जोबोद मोजां आरो बेखौ सिन्था खालामोब्ला जोंनि भबिष्यतआ मोजांखौ जों सिन्था खालामनो हायो आरो मोजां मोनसे जोंनि बे ओनसोलाव मोनसे नामखौ लाबोगोन बेनि सायाव जों मिजिंथिदों। आरो दिनैनि बे जेनाखि सेमि फाइनालखौनो बुंनांसिगोन जेरावहाय बेयाव सेलेक्ट जागोन। आंबो नायबाय गोबां मानसिफ्रा दिनै गोबां टेलेन्टजों दिनै श' खालामदों। जों सिगांफोराव बेबायदि नुफेराखैमोन जे जोंनि ओनसोलावबो जे गोबां जोंनि जेनाखि इयुथ्सफोरनिफ्राय लानानै गथ'फोरनिफ्राय लानानै गोबां हिडन टेलेन्टफोर दं जों बेखौ दिनै नुनो मोनबाय। निस्सय आं आसा खालामदों भबिष्यतआ मोजां जालांगोन बिथांमोननिया आरो जों मोजां परिबेस जोङो सानसे समाव बिथांमोननि मोनसे पपुलार जोंनि ओनसोलाव जाफुंसारनायखौ आसा खालामथिनाय थादों। जे जोंहा दिनैहाय बड'लेण्ड गट टेलेन्टनि एलिमिनेशन राउन्ड आरो गाबोनहाय सेमि फाइनाल। दा जोंहा बेयाव 15 जनसो दाब दाब जायगानि 15थासो मतलब डिस्ट्रिक्टनिफ्राय गोबां 100 मतलब 10 जन जायफोर बाहागोदारिफोर बिथांमोना मोसानाय मेथाइ खननाय दामनाय देनाय ड्रामा दिन्थिनाय आरो बिट बक्सिं जायखौ होननानै बुङो खुगाजों थारमाने मिउजिक दिन्थिनाय आरो बायदि रोखोमनि टेलेन्टखौ जों बेयाव नुनो मोन्दों बड'लेण्ड गट टेलेन्टआव। दा जोंहा मेगा राउन्ड जोबनायनि उनाव दिनैहाय एलिमिनेशन आरो सेमि फाइनाल जोंहा हिमालय हटेलाव जेराव जानो हादों आरो जोंहा बे एलिमिनेशन आरो सेमि फाइनाल जोबनायनि उनाव जोंहा ग्रेन्ड फाइनाल जागोन जेराव बेखौ जों धुमधामैनो खुंगोन। फैबाय थानाय समाव ग्रेन्ड फाइनालखौ गोगोमथारैनो साफ्रोमबो रायजो राजाखौ आं खावलायनो लुगैयो बेयाव बाहागो ला ग्रेन्ड फाइनालाव नायफै जों खावलायगोन साफ्रोमखौबो। दा दिनैनि जे एलिमिनेशन राउन्डआव बेखेवगिरि हिसाबै गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनो हादों जोंहा सायखं बसुमतारी आरो बिथां मानगोनां MCLA बिथाङा जायखौ होनना बुङो बि सावरायग्रा जोंहा सार बिथांखौ आं साबायखर बावदों गिबियावनो। आरो लोगोसे नुजाफैनो हादों रादाबनि गाहाय सुजुगिरि बारग' सुजुगिरि आरो बड'लेण्ड रादाबखौ दैदेनगिरि मैखोम बसुमतारी बिथां आरो गोबां आलासि नुजाफैदों। दा आसा खालामो फैबाय थानाय समाव बेबायदिनो जेरैबायदि मदद खालामदों साफ्रोमबो मोनसे मरेलि सापर्ट एबा आसा खालाम फैबाय थानाय समाव मरेलजों लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ फाइनान्सियेल सापर्ट आरो माखासे गाइडेन्सखौ होनानै बे बड'लेण्ड गट टेलेन्ट जाय नायल' जाल' मोनसेल' प्रग्राम जेराव रियेलिटि श' बियो थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो बियो जादों। फैबाय थानाय समाव जोङो बेनिफ्रायनो नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जों माखासे बाहागोदारिबो जों दैथायहरबाय आरो थांनाय 2022 नभेम्बर आरो अक्ट'बरनि गेजेराव जोंहा थाइलेण्डआव जानाय मोनसे प्रग्रामाव जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्रायनो ब्रन्जनि मेडेलबो जोंहा देरहाबोनो हादों। दा बियो बिराद जोंनि थाखाय गोग्गाथाव। आं आसा खालामो रायजो राजायाबो मदद खालामगोन आरो लोगोसे बिटिआरनि खुंगिरि जोंनि मानाव गेदेर गाहाय चिफ बिथांजोंबो जों सावरायदों आरो फैबाय थानाय समाव मोनसे जोंहा स्पेसियेल मिटिं जिरायगोन होननानै बुंदों बाथ्राखौ होदों बिथाङा। दा जों आसा खालामो बियो मोनसे साक्सेसफुल प्रग्राम जागोन होननानै आरो फैबाय थानाय समाव बियो थांबाय थानाय मोनसे गोलाव समसिम बियो मोनसे हिउमेन रिसोर्स प्रडाक्ट खालामगोन होननानै गोजोन्थों। फाइनाला माब्ला जागोन? फाइनाला जागोन जोंना जेराव दा फेब्रुवारिनिफ्राय लानानै मार्च मासनि गेजेराव मोनसे HLC आरो HS एग्जाम दङ जेराव जायफोर बाहागोदारिफोरा बेयाव बाहागो लादों आरो बिनि थाखायनो जों सानदोंमोन मार्चआवनो खालामनो नामा फार्स्ट उइकआव फेब्रुवारियावनो खालामनो नामा बिदि मोनसे सावरायदोंमोन। नाथाय जों सानबाय दा मार्च मासनि लास्ट उइकआव नङाबा एप्रिल दाननि फार्स्ट उइकआव जोङो ग्रेन्ड फाइनालखौ साखाफारा खालामनो मोनसे थांखि लादों।
जोंहा मोनसे बड'लेण्ड गट टेलेन्टनि वेबसाइट रेडि जाबाय आरो जोङो मोनसे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंना मोनसे साब कमिटि दंसै दा फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव प्रग्राम मोनसे अडिशन लाहैगोन आरो दा बेयाव जानायनि सिगां जोङो मिडिया नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों होगोन फेसबुकनि गेजेरजों जों होगोन पेपारावबो होगोन आरो लोगोसे जोंहा मोनसे वेबसाइटबो रेडि जाबाय हयथ' इन केस सोरबाफोर जुदि फिजिकेलि जुदि अडिशन होनो हायाबा बाहागो लानो हायाबाबो बिसोर अनलाइन अडिशन साबमिशन खालामनो थाखाय मोनसे केटेगरिखौ जों दोननाय जादों जेराव साफ्रोमबो जोंनि आसामनि गेजेराव एबा बिटिआरनि गेजेराव एबा खना खनला जायगायाव थानाय सुबुंफोरा बेयाव बाहागो लानो मोनगोन आरो ओंखायनो आङो जायफोर मेलेमजिबि आरो सानथुमैगिरि बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों बे प्रग्रामखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम फोरमाय बयनोबो आरो बिथांमोना बेयाव बाहागो लाथों आरो गावनि टेलेन्टखौ दिन्थिनानै मुलुगनि गेजेरावनो एबा समाजनि गेजेरावनो सासे रोंगौथि गोनां सुबुं जानानै गावनि थांनानै थानाय लामाखौ बिसोरो दिहुननानै लानो हाथों। बहुत दूर से आया हूँ, मैं सिलावथल से हूँ। मुझे इतना एक्सपेक्टेशन नहीं था कि मतलब इतना अच्छा रियलिटी शो जाएगा बोल के। मतलब अभी तो एलिमिनेशन राउंड चल रहा है, मेरा तो अभी हमने गाया नहीं अभी तक, बट बहुत ही अच्छा एक से बढ़ के एक कॉन्टेस्टेंट है, बहुत ही अच्छा कर रहे हैं वो लोग। तो हम कोशिश कर रहे हैं कि मतलब एलिमिनेशन राउंड पे हम क्रश करें, उसके बाद देखते हैं क्या होता है। बहुत ही अच्छा लग रहा है। थैंक यू सो मच।